खेलाया जाफिनबाय सुरु समान गेब्रुदों होनना बुंदों सानसेयाव दं धनबिला बसुमतारी गुथियाव दं लक्ष्मी बसुमतारी नैथियाव दं सना बसुमतारी दिनैसिम दासिम बे 10 जन बादायारिफोरनिल' नाम फैदों बेनो देरहामारफिनबाय नै बाजिमोननि ग्रुप बियो दिरुं बोलायनाय गथ' सासेनि गथ' साथामनि दिरुं बोनाय बाजे ग्रुप मादै ग्रुपनिया हाहां जादों हाबोबाय देरहाबाय बिसोरो बे पार्टिया देरहाबाय दिरुं बोनाय खेला गेलेदों बुरै हाबा जानाय एसे बुरै हां गथ' सानै गोनां हां देरहाबाय बिसोरनि पार्टिया गथ' सानै गोनाङा